गसाइगाव महकुमा सिङाव थानाय 2 नं गुमा बियाब सिंनि गसाइगावनिफ्राय टिपकाय थांनाय लामाजों लोगोसे सिंगिमारि गामिनि गंनै दालाङा थांनाय गोलाव समनिफ्रायनो मटर गारिजों हान्थिजायै थासारियाव दङ। बिसायख'थिनि समाव मोनफ्रोमबो राजखान्थियारि हान्जायानो लामा दालांखौ बानायना होनायनि रादाय होयोब्लाबो नाथाय दासिमबो लामा दालांखौ बानायनानै होआखै। सिगांनि सोरखारनि समावबो बिनि लामा दालांखौ बानायना होयैनि अजद खालामनायजों लोगोसे आथिखालनि प्रमद बर' दैदेननाय बिटिसि सोरखाराबो बे ओनसोलनि लामा दालांखौ बानायनो जेबो राहा लायाखै होननानै खुदिनाय फोरमायो ओनसोलनि रायजोफोरा। स्कुलाव थांनाय मा थांनाय बेसेबां खस्थ' जायो नै गाब्र' गुब्र' सोरबाबा लोमजानाय सोरबाबा मानाय बेसेबां खस्थ' जायो। गिदिर गोलावफ्रा मिटिं माबा बे इलेक्सन खाथिबा फैयो। फैनानै जों दालांखौ खालामगोन बास होनना बुङो बिसोरो आरो लामा बानायगोन होनो बिसोरो लामाबो गैया दालांबो गैया। दा लोमजानाय लांदों नै गथ' गथाय बेसेबां जारला थफ्ला रुजुननानै बारहोनांगौ नामा? नांगौ समाव फैयो बिसोरो बहर बिनो बहर गायखांबाथाय जोंखौ खिलामा खोन्थालाङो बिसोरो बहर नांगौ समावल' फैयो बिसोरो। सिंमारि 28 नाङाबाथाय खिलामा खोन्थालांसै बिसोरो होमबा मा जोङो हाग्रामा सारनियावबो जों होबोदों 17 बोसोर जों होबोदों हाग्रामा साराबो जोंनो होआखै आरो दा नै गोदान प्रमद बर' साराबो बिबायनाय समाव होनबाय लामाखौ जों मोजां खालामगोन दालांखौ जों मोजां खालामगोन होनना बुंबाय बोरो बेबो दा खिलामा खोन्थालांबाय प्रमद बर'आबो जों मानो जों पाब्लिकआ दा जोङो ज' जागोन जाय मानसिया बे लामाखौ बानायो जाय मानसिया बे दालांखौ बानायो जों रायजो गावबुरायानो आसि थुयै थुयै जाय मानसिया दालां बानायो लामा बानायो जों होहोगोन सेस आसि थुनानै गासिबो जाय मानसिया लुगैयो जों लामा नांगौ जोंनो दालां नांगौ जोंनो सोरबाबा पेसेन्ट लांनांगौ बेसे जारला जोङो हनै सैथोपुराव थांनानै गाखोहैनांगौ जों बेसे जारला जायो बेसेबां खस्थ' जायो जों सुबिदा नांगौ फरायनाय दं मानाय दं थांनाय सोरबाबा पेसेन्ट लांनाय गारि बेलथाय लाङो सोरबाबा आथिं दुलु लाङो साथ्रफ्राबो बेसेबां खस्थ' जालाङो बेस्राबो बयबो फरायनो आफसोस दं आरो जोंना बेसेबां गोजान लामाया हान्थिनो बेसेबां खस्थ' जोङो लामा थांनांगौ जों गिनांगौ थांनो गसाइगावसिम थांनांगौ बेसेबां खस्थ' जायगा जों बर' बिथोरावसो लांरिखिनि जानानै दङ जों बाहाय जोङो पेसेन्ट लांनांगौबाबो बेसेबां खस्थ' जानानै फैयो जोङो लांनो हाया खुन बेसेबा गोजानसो थांनांगौ जोङो गारि मथर जोङो गारियानो बारजायाबा जों लामा ससे जों बे दिलबारिखौ जों बोरैहाय लानानै बारहोनो हागोन बेसेबां खस्थ' एम्बुलेन्सआबो बारनो हाया ओंखायनो थाबैनो बानायनांगौ थाबै जाय बानायो जों बेनो बहरखौ आसि थुनाय जों होगोन रायजोआनो। मख'जाथावदि बे गंनै दालां गाज्रि जानायनि थाखायनो बे ओनसोलनि सुबुंफ्रा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जाबोनांदों। देहा फाहामसालियाव बेमारि लांनो थाखाय मटर गारिजों हान्थिनो हायै जानायजों लोगोसे ओनसोलनि फरायसाफोरा फरायसालिमायाव थांलाय फैलाय खालामनायावबो जेंनायाव गोग्लैबोनांदों। बिसायख'थिनि समाव गोदै रावजों खामानि मावना होनायनि रादाय होयो नाथाय जेबो खामानि मावफुंनानै होआ होननानै फोरमायदों जायगानि सुबुङा। जेंनायाव गोग्लैनाय रायजोफोरा दा बिटिआर ओनसोलाव परिबर्तन एबा सोलायनायनि बाथ्रा बुंनानै गादियाव फैनाय आथिखालनि बिटिसि सोरखारखौ थाबैनो लामा दालांखौ बानायना होनांगौ होननानै दाबि खालामदों। बे बिथिङाव जायगानि गावबुराया ओरैबायदि बुङो। आरो मा बुंबावनो जोबोद दुखु गोनां बाथ्रा जेरै सिङिमारि आं गावबुरा बेवहाय खमसे खम आजिले 20 बोसोर 22 बोसोर जाबाय दा बिनि गेजेरावहाय मेला इलेक्सन जालांबाय इलेक्सननि मानसिफ्रा होनो लिडारफ्रा फैनानै होनफैयो रायलायफैयो गामि गोरा होनलायनानै रायलायफैयो नाथाय फंसेबो दामानो थाङाखिसै दिनैसिम थाङै थांजोब्बाय बेसेबां एमएलए थांखो बेसेबां एमपि थांखो बेसेबां एमसिएलए थांखो खाथिनि एमसिएलए लकेलनि जाबाय होनो आरो थाङो बोथोरानो गैला आरो दा नैबे गोदान सरखार फैदों बे गोदान सरखाराबा मा रोखोम जों दिनैसिमबो नुनो मोनाखै होननायाथ' होनदों मोजांनो जों बानायगोन गासिबो बानायनायनि गासिखौबो परिबर्तन खालामगोन होननाय रावफोरखौ जों खोनानो मोन्दों आरो होनगासिनोबो दं नाथाय दिनैसिम नुनो मोनाखै जों दिनै बे गामिनि समस्याया बे ओनसोलनि समस्याया सावथाल दं राभा दं ओरैहाय माबाजों सानजाहाजों जोंनि सानजाहाजों बे लामा दोंसेयानो बेमार जानाय लोमजानाय साजानाय बे लामा दैज्लां बोथोरावहाय दाथ' मेसें बोथोर बे मेसेङावहाय
सिगांनि माबा जाबावानो दाबोथ' समस्या दाबो दैया रानाखै नै एसे एनै दंबावो हाब्रु दैब्रु नाथाय दासिमाव ओरैबायदि खस्थ'जों सोलिनानै दङ बे ओनसोलनि मानसिया ओरै आदिबासि दं राभा दं गार' दं अखा बे दैज्लां बोथोरबाथ' माने थांनो हाबालानो बेमाराबो थैगुलायलाङोसो ओरैबायदिसिम जेरैबो बेखद जेरैबो उसुबिदा लामायानो दोंफा दोंफाल' ओरै बुंखाजों थां बुंखाजोंबो ससे 2 किल'मिटार 2.5 किल'मिटारसो लामाया ओरैबायदि एकदम माने बेथ' जमराजानि लामा बादिसो आरो ओरै गसाइगाव होनना बुंबा जोंहा एकदम उफायहीन ओरैबायदि उफाय गैयै बे गसाइगाव नङा सारा जोंहा एकदम माने गसाइगाव नङाबानो दिनावनो खाना दिनानो गैया माबाया बोथोरानो गैया आरोखि दा जों लुबैगासिनो दङ जोंथ' लुबैदों आंनि मुडावबो आं बेखौनो बुंगासिनो दङ सिगांनिफ्रायनो जेनेबा दालां बे दालाङा जोंनि थाखाय बिराद दुखु गोनां बाथ्रा बिराद खस्थ' खालामगासिनो दं दिनै आं गावबुरा जादोंब्लाबो 22 बोसोर जादोंब्लाबो बे दालांनि बैसोआ खमसे खम 40-45 बोसोरनि खमै जादों ओमफ्राय बे दालाङा दिनैसिमबो बिदियैनो दं गोदो जों खना खांलायलायनाय माबे जुगावहाय बारायनाय बे खुन्थियानो दाबो दं नै उनावसो माबेबा सरखारनि बे BPF दलनि समावहाय नैबे जजखौ होफैनानै होदों ओमफ्राय बे दंफांनि दालाङालाय आरो बेसेथो थांनो दानि गोदान सरखारा होनदोंमोन जोङो जेरैखिब्लाबो खालामगासिनो दं जाखाबाय बे खोथाखौ खोनादों नाथाय दिनैसिमबो जों जेबो नुनो मोनाखै सोरबाफोर नायफैदोंमोन नामा नायफैनायखौबोथ' खोनानायानो मोनाखै बिदिनो एसे ओरैनो गोदाव सोरावसो बादि मोनदों आङो नैबे दानि गोदान सरखारा जेरै परिबर्तन होनदों बे लामाखौ थाबैनो खालामना होयोब्ला जोबोद गोजोननाय जागौमोन जोंनि ओनसोलनि मानसिफ्राबो रायजो राजाफ्रा बे दालांनि जुनैनो बे लामा दोंसेनि बे लामा दालाङानो ओरैबायदि उसुबिदायाव खोख्लैना दं फरायनाय गथ'फोर उसुख बिसुख बेमार आजार ओरैबायदि जानानै दङ आरो बुंजालिया बे रायजो राजानि माबायावसो दंसै आरो दुखु खस्थ'आवसो